नोंथांनि न'आवबो कारेन्ट बिला बुरजा फैयो नामा? कारेन्ट बिल बुरजा फैनानै नोंथाङा कारेन्टखौ खावनो सानदों नामा? कारेन्टखौ जुदि खावनो सानदोंबा दिनै नोंथाङा नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथाङा बुजिनानै ला कारेन्टखौ जों माबोरै खावगोन आरो जों कारेन्टखौ माबोरै बिलखौ खमायगोन। आं दिनै बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सुंथाबैनो एसे फिसा नलेज होनो आं नोंथांमोननो सिगां होदों। दा स्मार्ट मिटारखौथ' बयबो लागायबाय नङासै आरो खायसेयाथ' लागायाखै। मानि थाखाय लागायाखै जायफोरा लागायाखै बिथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायबा स्मार्ट मिटार मानि थाखाय लागायाखै आरो जायफोरा स्मार्ट मिटार लागायना लाबाय बे बिथांमोनहा खोन्थाहर मानि थाखाय लागायना लाखै। दा स्मार्ट मिटारा जोंना ओरैबायदि माने स्मार्टलि खामानि मावो। स्मार्ट मिटार होननाय नामानो स्मार्टखा नालाय स्मार्टलि खामानि मावो। सिगाङाव जोंना डिजिटेल मिटारमोन, डिजिटेल मिटारनिफ्राय दा बेखौहाय आपग्रेड बानायनानै स्मार्ट मिटार खालामबाय। दा डिजिटेल मिटारावहाय जोङो सिगां समाव मामोन माखासे इनफरमेसनखौ जोङो मोननो हायामोन। जेरैहाय जोङो कारेन्टखौहाय जोङो माबोरैहाय कारेन्ट बिलखौ माबोरै खमायनो हायोमोन सिगाङावहाय माने मिटारावहाय जोङो सुम्बुक गिदिर गिदिर लागायनानै होयोबा बे कारेन्ट बिला एसे रिडिउस जायोमोन आरो माने मेगनेटआ बोनानै लायोमोन। दा बेवहाय कारेन्ट बिला एसे खम जायोमोन। दा बेबायदि खालामनो हानाय नंला। स्मार्ट मिटाराव ओरैबायदि जाहैबाय नों जुदि बाहाय मेगनेट लागायोबा नोंनि मेगनेटखौबो बे स्मार्ट मिटारा डिटेक्ट खालामगोन आरोना। दा स्मार्ट मिटारा ओरैबायदि माखासे फिचार्सफोर दं जेरै कभार खेवबाबो बिथांमोनावहाय माखासे डाटाखौ बिसोरो मोनहैगोन आरो जै कभार खेवबाय माने नोंनि मिटारावहाय कभार अपेन होननानै देखायगोन। दा स्मार्ट मिटारा बेबायदिनो नैथियाव दङ माने मेगनेटिक टेम्पार माने जायनाखि सोरबा मेगनेट सिथाबना दोनोमोन ना बेजोंबो बिल खमायो नालाय। दा मेगनेट सिथाबबाबो बे मेगनेटखौहाय डिटेक्ट खालामगोन आरो बिदिनो दंबावो पावार फैलार। जेनेबा पावार फैलार ओरैबायदि जायो सोरबा कारेन्ट बिला बुरजा फैबाय होननानै कारेन्टखौ मिटारजों सावाबालानो हास'नानै बायपास खालामनानै सावो आरोना। दा जुदि नोंथांनि न'आवहाय जुदि कारेन्टआ बिदि बायपास खालामनानै जों सावदोंबा नोंथाङा दिनैनो दानो बेखौहाय बन्द' खालामनानै ला, नङाबा 10-15 दिननि गेजेराव नोंथांनि न'आवहाय एपिडिसिएलनिफ्राय मानसि फैनानैहाय नायफैगोन आरो नोंखौ सार्भे खालामफैगोन। पावार फैलाराव ओरैबायदि जेनेबा बिसिनाव ओरैबायदि डाटा थायो जेनेबा गावसिनिफ्राय कारेन्टआ बेसेबां हरदों, मा टाइमाव हरदों, नोङो कारेन्टखौ बेसेबां बाहायदों बेखौ बिसोर डाटाखौ एनालाइज खालामबाय थायो। जुदि नोंनावहाय मिटाराव कारेन्ट जोंफैयाबा मा जागोन होनबा बिसोरो मा सानगोन कारेन्टखौ बियो बायपास खालामबाय बेबायदि सानगोन आरोना। जेन'बा नोङो कारेन्ट बिला बुरजा फैयो आं कारेन्टखौनो नांला होननानैहाय नोङो कारेन्टखौहाय एख्लायनानै दोनोबाय। एख्लायना दोनोबाबो मा जागोन बियो पावार फैलाराव गोलैगोन। पावार फैलाराव गोलैयोबा बिसोरनावहाय मोनसे नटिफिकेसन थांगोन आरो नोंनि न'आवहाय नायफैगोन बे मिटारखौ मा खालामदों, माने नोङो मिटाराव माबा सेर खालामदों नामा बिसोर बेखौ चेक खालामफैगोन। जुदि नों एख्लायनानै दोनदोंबाथ' बे आलादा खोथा जाहैबाय। जुदि नोङो हास'नानै बायपास खालामनानै नों सावदोंबा नोंनावहाय फाइन नांगोन, मिथिबायना? नोंनावहाय फाइन नांगोन। बिनि उनाव दङ रिले डिसकानेक्ट। माने रिले डिसकानेक्टआ ओरैबायदि जायो जेन'बा नोंना कारेन्ट बिला दाथ' प्रिपेड जाबाय नालाय मबाइल रिसार्ज बायदि, जेरेखम मबाइल रिसार्ज जोबबाथाय जोंना रायज्लायनोबो मोनला, जोङो नेटबो नायनो मोनला, जेबो नुला। दा कारेन्टआबो बेबायदिनो जै रिसार्ज जोबनाय लोगो लोगो नोंनि कारेन्टआ जोबला हारसिंनो डिसकानेक्ट जागोन। दा बेयो माबोरै जायो होननानै बुङोबा रिलेनि जायो। रिलेया ओरैबायदि नोंनि कारेन्ट बिलखौ बियो रिड खालामबाय थागोन। जुदि नोंनि कारेन्ट बिला गैलाबा माने माइनासाव थांबाय, माइनास थांनानै बिदिनो सोरनाबा -300 दानो, सोरनाबा 2000सिम बिदि थाङो होननाय खोनादों आङो। जुदि बिदि माइनास थांबायबा अट'मेटिकेलि नोङो जुदि रिसार्ज सोआखैबा बे अट'मेटिकेलि रिलेया नोंनि कारेन्टखौ डिसकानेक्ट दाननानै होगोन बेबायदि। दा मोनसे दंबावो माने आर्टल'डआवहाय जोङो ओरैबायदि जायोमोन माने सोरबा ओरैबायदि खालामोमोन कारेन्टखौ दोंसेल' बोयोमोन फेसखौल'। बे दोंसे कारेन्टजोंनो जोङो फोजोबनो हायो नालाय। दा दोंसे कारेन्टजोंनो माने सावनो नाजायोमोन आरोना। दोंसे कारेन्टल' बोनानैहाय दोंसेखौ आर्टनिफ्राय लानानैहाय निउट्रेल खालामनानै बेजोंनो सावोमोन। दा बेबायदिबो हानाय नंला। मानो होननानै बुङोबा बेखौबो डिटेक्ट खालामगोन बे स्मार्ट मिटारा। बिनि उनाव दङ निउट्रेल मिसिंआबो बिदिनो जेनेबा जों निउट्रेलखौ जों बाहायासै नालाय, जोङो आर्टनिफ्रायसो डाइरेक्ट लानानै जोङो बेखौ निउट्रेल खालामबाय नालाय, होमबा बेखौबो बियो डिटेक्ट खालामगोन। दा मोनसेया जाहैबाय फेस रिभार्सेलआ जायो जेनेबा जोंना एखमबा कारेन्टआ मा जायो वेरिं खालामनाय जायाबा फेसआ रिभार्स जालाङो, माने नोंनि बे इनभार्टारनिफ्राय बे रिभार्स थांफिनो ना, बेखौबो बियो डिटेक्ट खालामगोन। ओमफ्राय बिनि उनाव दङ अभार भल्टेजखौबो बियो माने रिड खालामबाय थागोन, नायबाय थागोन। आरो आन्डार भल्टेज
नोंनि भल्टेज ड्रपखौबो बियो नायबाय थागोन जेनेबा भल्टेजआ एखमबा खम फैयोना बेखौबो बियो नायबाय थागोन आरो नोंनि न'आव जुदि सर्ट सार्किट जादोंबा बियो स्मार्ट मिटारा बेखौबो बे डाटाखौबो लानानै दोनगोन आरोना जायनाखि अथराइज पार्सन बै अथराइज पार्सन बिथांमोनहा गोसो जाब्लानो नोंनि बे स्मार्ट मिटारखौहाय माने डाटाखौ एनालाइज खालामनो हागोन बिसोरो नोङो बबे समाव बेसेबां कारेन्ट बाहायदों बबे समाव बेसेबां मा खालामदों बबे समाव मा मावदों बेखौ एकदमबारे बिसोरो नोंनि डाटाखौ फुरा 100% स्मार्ट मिटारनि जाहै दा बख'नो हासिगोन सिगांनि समाव बेबायदि माखासे जिनिसफोरखौ बख'नो हायामोन दा खिन्थु बिदि बख'जोबनो हायो आरो आं माखासे खोथाखौ मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नाय जोंनि स्मार्ट मिटाराव मा दङ नैबे सिला दं बे सिल दे बे सिल बेखौ नाय दा जै बेखौ मारिबाय बे गफिना मालाबाबो जुदि नोंथाङा बेखौ माब्लाबा खेवदोंब्ला नोंथाङा साबधान जानाया मोजां मानो होननानै बुङोबा बेखौहाय रावबो खेवनो मोना आरो बे खेवजाखाया बेखौ हास'थायनांगौसो दा जुदि नों बेखौ खेवबाय होनबाथाय सानदों नोङो बे मिटारनि सिङाव माबा मोनसे सेर खालामदों होनबा नोंहा फाइना नांगोन आरोना ओंखायनो नों बे सिलखौ माब्लाबाबो खेवनो नाङा नै नुदोंना बे सिलखौ माब्लाबाबो खेवनो बेवहाय नाम्बारबो थायो नै ओरैहाय बारफोरबो थायो दा जोङो बे सिलखौ माब्लाबाबो खेवनो नाङा दा बिनि जाहै जों मा मोनो जुदि नोंनि मिटारा माब्लाबा गाज्रि जायोबा जों बे सिलनि दारै जोङो मा मोनो 10 बोसोर जों गेरेन्टि मोनो 10 बोसोर जुदि 10 बोसोरनि गेजेराव नोंनि मिटारा गाज्रि जायोबा जों बिनि बे सिलनि जाहै जोङो गोदान मिटार मोनफिनगोन जुदि नोंना बे गैयाबा नों मालाबाबो गोदान मिटार मोननाय नङा आरोना नों बायफिननांगोनसो बे थायोबा जोङो फ्रियावनो मिटारखौ मोनफिनगोन दा बेखिनियानो ओंखायनो कभारफोरखौ खेवनो नाङा मालाबाबो कभारफोरखौ दाखेव नोंनि जुदि मिटारा गाज्रि जादोंबा नोंथाङा एपिडिसिएलावहाय थांनानै कमप्लेन हो अब्लानो गावसोर फैनानै नायफैगोन अफिसावहाय बेबायदि मारियै सिल थायो आरोना बिसोर खेवनानै बेखौ मारिना होलांफिनगोन दा जों खेवबाथ' मा जागोन जों खेवबाय खेवनानै जोंनावथ' बिदि सिल थायाना दा जों बेखौ बोरै लागायना गालांफिनो जों लागायलांफिननो हाया बेनिखायनो मालाबाफोर सोरबाफोर इलेक्ट्रिसियाना खेवनो नागिरबा बेखौ दा खेवहो जायनाखि एपिडिसिएलनि जायनाखि अथराइज पार्सन बिथांमोनखौल' बेखौ खेवनो थाखाय लेंहर आरोना मालाबाबो रोंगौ होननानैहाय दा खेवहो ओरैबायदि खेवनाय लोगो लोगो बायखायो आं मोनसे नै खेवनायदोंमोन आङो नै बे गेवखाया आरोना बायखायो दा बे सिलखौहाय दाखालि जोंनि गामियाव मोनसे मिटार गाज्रि जादोंमोन नालाय बेनिफ्राय आङो लाखिदों फिननिफ्राय बिनानैहाय एपिडिसिएलनिफ्राय बेयो नै बे खेवजाखाया एकदमबारे बे जखायै खनसेनो बायखायो नै ओमफ्राय सानबाय बिसोरो नोंनि मिटाराव माबा मोनसे गरबर दङ बिसोरो खेवनानै माबा मोनसे सोलायदों पार्ट्सफोर सोलायदों बिदि साननो हागौ आरोना ओंखायनो मालाबाबो दाखेव मानो होनबा कारेन्टनि केसा ओरैबायदि डेन्जार माने सिखाव केसावसो 420आवसो गोग्लैखायो खनसेनो नोङो एफआइआरबो जागोन आरो नोङो फाइनबो होनांगोन बेबायदि आरोना कारेन्टनि केसा ओरैबायदि गिनांगौ ओंखायनो मालाबाबो कारेन्टखौ खावनो दासान दानि जुगावहाय डिजिटेल मुगायाव माने ओरैनो मोननांगौआ सहस नङा माने सरकारा नोंनो जेबो जिनिस ओरैनो होआ दा सरकाराबो कारेन्टखौ बायनानैसो लाबोयो नालाय दा सरकारा बायनानै लाबोनायावहाय जों मानो खावनो ना मा होनो जों ओंखायनो कारेन्टखौ खावनो नाङा जायफोरा कारेन्टखौ खावनो सानदों बिथांमोना दाखावसो कारेन्टआ ओरैबायदि नोंनि दा ओरैबायदि स्मार्ट मिटारा बाहायनायनि सायावसो नों बाहायोबासो बिल बाहायाबा नोंना बिलानो थाङा बेबायदिनो आंना साननैसो कारेन्ट फैयाखैमोन आरो कारेन्टआ गाज्रि जानानैहाय 0 फैदों बिला दा जायफोरा स्मार्ट मिटार लागायाखै नोंथांमोना अननानै स्मार्ट मिटार लागायना ला कारेन्ट बिला खमानो फैयो नोंनि बाहायनायनि सायावसो माने सिगाङाव जोंना मा जायोमोन डिजिटेल मिटारावहाय 500 600 1000 गाहाम फैयोमोन बिला दा स्मार्ट मिटार जानानै मा जाहैबाय 150 200 बिदिल' फैयो हाइस्ट एखमबा बांद्राय बाहायद्रायनाय जायोबा 300 मासाव बेफोरबायदि फैगोन आरोना कारेन्ट बिलाथ' दैलि दानो नोंथांमोना नायनो हागोन सानसेयाव बेसेबां फैसा दानदों नोंनिफ्राय बेखौ नोङो सानफ्रामबो चेक खालामनो हागोन आरोना मैयानि बिलखौ दिनै दानगोन दिनैनि बिलखौ गाबोन दानगोन संगे दानखायो दाना सिगांनि बायदि मास जोबबासो दाननाय बिदि गैला आरोना आरो जुदि नों बाहायाखैबा नों जुदि सानसे 24 घन्टा बाहायाखैबा नोंनि बिला 0 फैगोन थाइसेबो फैसा दाननाय नङा नोंनिफ्राय मिथिबायना ओंखायनो स्मार्ट मिटारखौ लागायनांगौ जायफोरा लागायाखै नोंथांमोना लागायनानै नाय बिलनि सायावहाय एसे सोलायनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना दा सिगाङाव मा जायोमोन बिला डिजिटेल मिटाराव ओरैबायदि जायोमोन जुदि कारेन्ट बिल रिडिं खालामग्राया फैयाबा मा जायोमोन माने गावसिनाव मोनसे मिटार थाखायो नालाय दा बे मिटाराव बिसोरो रिड खालामनानै बेखौ एभारेजआव बयनोबो रानना हरोमोन बेयावनो माने जाय बाल्ब थरसे सावबाबो बेनावहाय 400 बिल थांगोन
300 बिल थांगोन 150 बिल थांगोन माने एभारेज बयनोबो समान रानना हरगोन आरोना एसे डाटा एनालाइज खालामना सोरनाबा बुरजा फैयोबा बिनि एसे बुरजा बानायना हरगोन सोरनाबा एसे खम फैयोबा बेखौ एभारेज 300 400 500 बिसिमाव बुनानै हरोमोन बिसोरो दा स्मार्ट मिटार फैनाय लोगो लोगो बेबायदि जाला दा नोंनि सायावसो नों इसिबां बाहायगोन इसिबांनो कारेन्ट बिलाबो फैगोन नों इसिबां बाहायाबाला थागोन नोंना कारेन्ट बिला इसिबांनो फैनाय नङा दा जोंना मा जायो आननेसेसारि कारेन्टखौ जोङो फांखाफोर होलाबायनानै दोनो लाइटफोर होलाबायनानै दोनो मटर सालायलाबाय थायो बेबायदिबाथ' कारेन्ट बिला बुरजा फैखागोन ना ओंखायनो कारेन्ट बिलखौ बिदि सेभ खालामनो थाखाय दा मोनसेल' खायदाया जाहैबाय जोंना कारेन्टखौ जों अनसि बाहायनांगौ अनसि नांगौ समावल' जों बाहायनांगौ नाङै समाव जों मानो बाहायनो ना मा होनो लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना एसे सानै हयै खामानिखौ मावबानो जाबाय मालाबाबो कारेन्टखौ खावनो होननानै दाथोंसै सिगां समावहाय माने सुम्बुकखौ मिथिगौ ना नोंसोरो सुम्बुक बै मेगनेटा बेखौहाय मिटाराव लागायबानो माने एसे खम जायोमोन बिला दा बेखौबो सरकारा हमनो हायामोन सिगाङाव माने बेखौ हमनायनि माबा टेक्न'लजियानो फैथ'वाखैमोन ओंखायनो मानसिफ्रा माखासे जायनाखि एसे मिथिनायफोर बिसोरो मा खालामोमोन सुम्बुक गिदिर मिटाराव सिथाबना दोनोमोन बिसोरो होमबा कारेन्ट बिला एसे रिडिउस जायोमोन आरो बेबायदिनो आरो माखासेफ्रा ओरैबायदि खालामोमोन कारेन्टखौहाय फेस मोनसेल' बोयो थार दोंसेल' ओमफ्राय दोंसेखौ आर्टनिफ्राय लायो आरोना बिसोरो आर्थिं गायनोसै आर्थिंनिफ्राय लानोसै बिदिनो कारेन्टखौ बोयोमोन दा बेजोंबो जोङो कारेन्टआ खिन्थु दा नोङो बिदि खालामबानो खम जागोन मिथिबायना गभर्नमेन्टआ नोंखौ डाइरेक्ट हमफैगोन बिदि खालामनो नाङा ओंखायनो कारेन्ट खावनायनि जेनाखि सिमां बेखौ एखेबारे गारथारदो खावनो नाङा अबयस्से जों बर'फ्रा बारा बिदि खालामा ओइ दारि गोलावफ्रासो बिराद खालामो आरोना बिसोर बिनि सोमोन्दै बिराद मिथिगौ आरो कारेन्टखौ बिसोरो सानाव बारा बाहाया मोनायाव बिराद खामानि मावो बिसोर कारेन्टनि सानाव खिन्थु बिसोर जेबो नुनाय नङा आरोना मोनायाव खिन्थु बिराद कारेन्ट खावनानै बिराद खामानि मावो बिसोरो बेखौ आं एसे मिथिगौ आरोना ओंखायनो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि खालामनाङा अब्ला नोंथांमोना स्मार्ट मिटारनि सोमोन्दै एसेबाबो मिथिबाय दा स्मार्ट मिटारनि बिलखौ बोरै नायगोन होननानै बुङो आं बिनि सोमोन्दै एसे खोन्थानो सानदों दा बिलखौ नायनाया जाहैबाय माइ बिजुलि एप दंना प्ले स्ट'राव थांनानै माइ बिजुलि एपखौ डाउनलड खालामना ला बिनि उनाव नोंनि मबाइल नाम्बार नङाबा नोंनि कनजुमार नाम्बारखौहाय बेयाव होनानैहाय अटिपि थांगोन नोंनि जायनाखि रेजिस्टार मबाइल नाम्बार बेयाव अटिपि मोनसे थांगोन दा बेखौहाय रिसार्ज खालामनानै नोङो चेक खालामबाय थानो हागोन ना कारेन्ट बिलखौबो नों बेजोंनो सोनो हागोन रिसार्जखौहाय बेजोंनो सोनो हागोन नोङो आरो नों दैलि बेसेबां बाहायदों नोङो बेखौ नायबाय थानो हागोन आरो नोङो खनबेसे रिसार्ज होदों नों बेखौबो नायनो हागोन मास मोनसेयाव बोसोरसेयाव बेसेबां कारेन्ट बिला बेसेबां फैदों नों बेखौबो नायजोबनो हागोन आरोना एखेबारे थख' नायनो हागोन आं नोंथांमोननि स्क्रिनाव एसे दा खोन्थाना होगोन बेखौहाय माब्रै नायो भिडिअआ गोलाव जानो हागौ ओंखायनो दोनथ'सै नांगौ उननि समावहाय एसे भिडिअ लानानै फैबावगोन आङो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोनथों खुलुमबाय